खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि Btrinfostudio YouTube चेनेलाव आङो गिबियावनो बरायना लाबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे बाथ्राखौ आं शेयार खालामनो होननानै फैदों दिनै गोबांथार माखासे बिमा माहारिफ्रा बुंदों जे आथिखालनि माखासे गथ'फोरखौ होबथानो हानांगौनि राहा गैला फंबाय नोंनाव जुदि माबा मोनसे बिनि रोङोबा मोनसे भिडिअ बानायनानै लाबो होननानै बुंहरदों दा बे आयदानि सायावनो आङो दिनै फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै फैबाय जायफोर बाजैमोन आरो मादैमोन दिनै नोंसोरो आंखौ बे कमेन्ट हरबाय दा बाथ्राया जाहैबाय मा बाथ्राया सैथो मादैमोन नोंसोर होननाय बाथ्राया सैथोआनोखा दे आथिखालाव जोंनि जाय देरफुनाय जेनेखि लाइमोन एबा उन्दैसाफोर हिन्जावसा हौवासाफोर स' बिसोरो ओरैबायदि मोनसे जालांबायना बिसोरनि माखासे हुदाफ्रा सोलायलांजोब्बाय बिसोरो जेरै बिमा बिफाया सानदोंमोन बे साननाय बायदि माखासे लामाखौ बिसोर लानो रोङाखिसै मानोना बिसोरो दिनै बिमा बिफाजों अख्रा जाबाय बिमा बिफाजों नांलायग्रा जाबाय बिमा बिफाजों बिसोरो खोथा बाथ्रा दान्थेग्रा सोलोंबाय दिनै मोजां खामानि थिनोब्ला बिमा बिफाया जुदि मोजां मावनो थिनोबा मोजां लेखा फरायनो थिनोबा फां फुं जानो नाङा जानला मोनला आल्थु फाल्थु लोगोफोरजों बेरायनो नाङा दिनै नोंसोरो होनो दिनै बिमा बिफा जानानै बिमा बिफाया फिसानि मोजां हास्थायनानै दिनै नोंसोर मादैमोना बाजैमोना बे बाथ्राखौ बुङो नाथाय दिनै बे आयदानि सायाव दिनै गथ'फ्रा दिनै नोंसोरजों उल्था बाथ्रा दान्थेलायो बिफाफ्रा बुंनो हाया बिफाजों बुलायनो नागिरो बेफोरबायदि माखासे थासारिया जोंनि समाजाव बुहुत बारायगासिनो दङ दा बेनि मेन सलुसन लामाया जाहैबाय मा आंनिसिम मोन्दांथिखौ आं बेखौनो होनो नागिरदों मादैमोन मानोना नोंगौ जोङो उन्दै समावनो थार माखासे लामाखौ जों बिसोरनो दिन्थिनानै होनांगौ दा बे जाहैबाय मा जों उन्दै समाव जोङो गथ'खौ जुदि जों बांद्राय अख्रा अख्रि रावजों बुङोब्ला रागा रागि जुदि जों रायोब्ला रागा रागि जों होनोब्ला बे गथ'आ निस्सय बेफोरबायदि हुदाखौसो सोलोंगोन मानोना उन्दैयाबो माने गोरा माने रायलायगोन नों साननानै नाय जुदि बबेबा सोरनिबा जुदि न'खराव गुरै गुरै खोथा रायलायदावबाय थायोबा बे गथ'आ मालाबाबो बोराबनो रागा जोंनो गोरा राव रायलायनो रोंनाया नङा बियो बे मोनसे जायो ओंखायनो जोङो उन्दैफोरखौ जेनेबा बुंबाबो जों रायबाबो जोङो मा खालामनो जोङो अननानै बुंनांगौ दा बाहाय जायो सोरबा फिसाया माने सोरबा बिफाफ्रा गुरै रायलायो नाथाय बिमाया हाथें हाथें रायलायो नङा होमबा बा सोरनिबा बिमाया गुरै रायो अननानै बुङो अननानै रायो नाथाय बिफाया एकदमबारे राखें राखें जायो दा बेफोरबायदियावनो गोरोबनाय गैयि जानाया बावनो जायो बिफाया सानो मोनसे बिमाया सानो मोनसे दा बेफोरबायदियावनो थासारियाव जोंनि गेजेराव बेफोरबायदि थासारि जोनोम मोनबाय मादैमोन बाजैमोन मानोना जोङो मा जाहैबाय मा जोङो सानफाथोलो जों खामानि मावो दा बाहाय गावनि गथ'आ बहा बेरायदों बहा बेराया बेखौ दिथा होनांगौआ नों आंजों बयनिबो जाय न'आव थायो बिनि बिबान जायो हौवाया थायोबा हौवाया एसे नोजोर होनांगोन हिन्जावा थायोबा हिन्जावा नोजोर होनांगोन नाथाय बेजोंल' जायाखि जे दिनै नोंनि गथ'खौ नों गथि गथि नों दिथा होबाय थाबा जानाय नङा जुदि नोंनि न' खाथिनि जुदि बिमा बिफायानो जेबो दिथा होआबा बेहानो जुदि जेबो खुनु मोनसे माबा खालामाबा नोजोर होआबा गावनि गथ'आ बहा थांदों बहा बेरायदों मा जादों बेखौ जेबो उदिस लायाबा आरो नोंनि गथ'आबो बेजों थाफाबाय थायोबा लासैनो बे गथ'आबोथ' बेजों सोलायलांखागोन दिनै मानो जादों दानि जेनाखि देरफुनाय जायफोरनाखि 8, 9, 10 आव फरायनाय बैसोर गथ'फोरनि एबा 11, 12 सिम लानो हागोन बिसोरो दिनै बिसोरनि सेहेराफ्रा मानो इसेबां रांख्रब रुंख्रब खाथं खुथं जालांदों मानि थाखाय मोखांफ्रा जोंनि सेहेरा गैयै जालांदों मानि थाखाय मेगनफ्रा देगं देगं जालांदों मोदोमफ्रा माने रांख्रबलांजोबखो मानि थाखाय सेहेरा गैयै जालांखो बेनि थासारिखौ दिनै नोंसोरबो मिथिगौ खोमा मादै आरो बाजैमोन मानोना बिसोरो दिनै लाथावै बुस्थु जायो बिसोरो लोगोफोरजों ज' जायै बिसोरो दिनै सिगारेट सोबखुमायो माबा गुटखा जाखुमायो सेखर जाखुमायो बिदिनो बिसोरो जौ बियार लोंखुमायो बायदि बायदि बुस्थुखौ बिसोर निसाखौ दिनै जाखुमाग्रा जाबाय आरो बेजों लोगोसे खिबाजानि बिसोर गोबां बुस्थु जाखुमाबावो दा बिसोरनि बैसोआनो जायाखै नोंसोर मिथिखागौ बैसो जायैयाव माने निसा लायोबा देहायाव माबायदि एटाक खालामो नोंसोरथ' मिथिखागौ मादैमोन आरो बाजैमोन आरो गुबुन गुबुन बैसोनि दिनै मानोना जोंनि समाजावहाय बेफोरबायदि थासारिखौ फोसाबनांगौबा जों रावनिबो सायाव डिपेन्ड खालामनो हाया बाजै आरो मादैमोन जोङो नों आं बयनो जानांगोन आंनि न'खराव थिग जानांगोन नोंनि न'खराव थिग जानांगोन गुबुननि न'खराव थिग जानांगोन गासैबो जुदि जोथोनगिरिफ्रा गथ'खौ नोजोर होयोबा माने लामाया अट'मेटिक गावनो फैगोन नाथाय बांसिनै जों बुंनो हायो दा बाजै आरो मादैमोन मारै होननानै बुङोबा बांसिनै दा जोंना मबाइलनि जुग जाबाय नालाय जोंनि आखायाव एन्ड्रइड मबाइल दङ नोंबो नोंनि एन्ड्रइड मबाइलखौ नोंनि गथ'आ नायबाय थायो एन्ड्रइड मबाइलाव बिसोर फेसबुक नायो नङा होमबा
इउटुब नायो दाथ' फेसबुक नाय लोगो लोगो नोंसोरनो मोनथिखायो फेसबुकाव मा रोखोमनि मा भिडिअ फैदेरो दिनै फैदेरबाय बिसोरो बेखौ नायफ्लांगारबाय नुबाय बिसोरनि गोरलै गोसोआ सहायनो हाला बिदियावनो बिथांमोना गोबां बिसोर बै उन्दै गथ'फ्रा गोबां सानथावै बाथ्राफोरखौबो साननोसै बिथांमोना बिसोरो मावनोबो लानोसै दा बिदियावनो बिसोरनि माखासे महर मुस्रिफ्रा गैया जालांनोसै सानफ्रामबो पजिटिभलि सानला बिसोरनि साननायफ्रा नेगेटिभ जालांनोसै दा बिदियावनो जोंबो बिमा बिफा जानानै जों खस्थ' मोननांगौ जानांगौ मेन खामानिया बेनो ओंखायनो आं बाजै मादै आरो गुबुन बैसोनि आं नोंसोरखौ बुंगोन जे अन्नानै नोंसोरो जुदि गथ'फोरखौ बुङोबा जुदि नोंसोरो अननाय रावजों गुरै रावै बुंनो नाजानांगोन माब्रैबा गथ'आ माने फिजिकेलि आरो मेन्टेलि प्रेसार जाया नङाबा जोङो जेब्लानाखि उन्दैया देरगोन लावगोन गोबां लोगोफोरजों बेरायनो रोंनाय जागोन बै समाव बिसोर गोबां माने बायजोनिफ्राय गोबां माखासे आखल आखु एक्टिंफोरखौ राव बुंनायफोरखौ सोलोंनानै फैगोन बा नोंनिफ्रायबो सोलोंगोन मालाबा नों रागा जोंनानै नोंनि फिसायखौ रायगोन रागा जोंनानै सोरखौबा रायगोन दा बिदियाव नोंनि जेनोखि खुगानिफ्राय ओंखारनाय भाषा गाज्रि राव गाज्रियानो बे गथ'नि खोमायाव हाबगोन आरो गथ'आ बेखौनो बुंनो लागोन दा बेखौ नोङो गुबुनाव दाय होबा जानाय नङा स' बेनिखायनो आं बेखौनो बुंदों मादैमोना जुदि लुगैथारदोंबा गथ'खौ मोजां जाजानो लुगैथारदोंबा जुदि गथ'नि थाखाय इयुनाव मोजां हास्थायनो बे ट्रिकखौ बाहायबानो जाबाय गुबैयै नोङो नोंनि गुरै राव बाहायनांगोन नोंल' गुरै राव रायलायबा जानाय नङा नोंनि फिसायाबो गुरै जानांगोन फिसाया गुरै बिसिया गोरा फिसाया गुरै बेबायदि रायलायोबा जानाय नङा खिन्थु सानैनि गेजेराव गोरोबाबा आरो बे न'खराबो मालाबाबो जौगानायबो नंखाया ओंखायनो गावनि गथ'नि सायावहाय उनावहाय खोमसिनि लामा लाबोनांगौ जानानै फैगोन दा बेखायनो आं बुंदों नोंल' जाया नोंनि न' खाथिनि मानसियाबो जानांगोन नोंनि गामिनि न'खराव थानाय सुबुंफ्राबो जानांगोन नोंनि लोगोफोरजों जाय थाफायो नोंनि गथ'जों सोर गेलेफायो बिसोरनि न'खरफ्राबो गासैबो थि जाजोबनांगोन अब्लासो नोंनि गथ'आ रोंखा राखा आखा फाखा आरो एक्सपार्ट जागोन बे रोखा ओंखायनो आं दिनै नोंसोरखौ बे बाथ्राखौ आङो क्लियारिफिकेसन होबाय नोंसोरो दिनैनिफ्राय गावनि गथ'नि सायाव जुदि मोजां हास्थायनो लुगैदोंबा नैबे बैसोआव एसे बिराद थारला गथ'आ मा खालामो मा मायो फरायनाय समाव बेसेबां सम होयो मबाइलाव बेसेबां सम होयो लोगोजों बेसेबां सम होयो मा बाथ्रा रायलायो माबायदि गेलेयो स' बेखौ जोंनि बिदि ममेन्टआवनो जोङो बिसोरखौ जेब्लानो सम मोनो अब्लानो नोंसोरो थाल लानांगोन आरो अब्लानो नायबानो जाबाय बे गथ'आ जेरैबाबो सानसे मानसि जागोन स' आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंनि आंगो लोगोनोबो शेयार खालामनानै होबानो जाबाय थेंक इउ